जिबो थिगैनो दंना? दङलै नोंथां। आरो बिमा गिसिब सिबनालाय बे दिस्टार्बनो। एसे गाबफ्राव होबा मोजां जायो। जियानो जा दिनैनि हाबाफारियाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि थाखाय सार राकेश ब्रह्मनिसिम बैसागो बोथोरनि आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाहैबाय। दा दिनै बिथां फंबाय राकेश फंबायनिनो गोथार जुलि जाहैबाय। तुलाराशि बिथांमोननि न'खराव बिथांमोननि गोसोआव तुला बायदि फैसा थाखाया बारजों गोरान फैबा फैसा थाखानिबो आंखाल गैया, माबा माबिनिबो आंखाल गैया, बिरलाबोना फैबा। बेखायनो जानो हागौ दिनै नैबे हाबाफारिया बेफोरबायदिनो बिरै बिरै रायजोनि सिगाङाव ओंखारफैनो हादों। जोबोद गोजोननाय थाबाय। राहुल फंबाय आरो मामुनि बसुमतारी बिथांमोननि गोथार जुलिया जिउ जोबजासिम आरो गोजोननाय मोनजालायथों। आं बेखौ गिबि गिबियावनो गसाइनिसिम फर्मुला गैया, फेहोलायनो दुगाव जाहोनानै गोदान लानायनि बेखायनो बेयाव दं नामा सोरबा? रावबो गैया। बेखायनो बारा महर गोसाखौबो लाजाला आथिखालाव। खामानियाव दामानियाव एसे मोजां, आखलाव मोजां, देहाफ्रा मोजां मानो आथिखालाव मोजां जायो, नाथाय महर गोसाफ्रा एसे डिस्टार्ब। जियानो जा आं आसा खालामगोन बिथां राहुल फंबायनि जि बेवाइफोर, बे बेवाइफोरा अरायसम गोजोन जिउ जोबजासिम मिनि खुसियै संसार जालांनो बे आखा खालामनाय थाबाय। जियानो जा रायजोदांमोन हिनजावफोरखौथ' मालाय खाफालाव सिबो लाबोना हाबा जाबाय होननानै सिनायो। हौवाफोरखौलाय मायाव सिनायो? मायाव सिनायगोन? आंलाय हाबा जादोंना जायाखै मायाव नायनानै सिनायगोन? मायाव सिनायगोन? सिनायाखै? दा बेखौनो चान्स लानानै हौवाफोरा साब्रै साबा लाबाय दं। बेखायनो बे चान्सखौ होथारनाङा। दा फैनायाबो बेयाव फैनायबा गोमायोबा मायोबा फैगौमोन। दा फैनो हागौ बिथाङा फैबाय दं। आंखौ फैग्रा बुंबाय बे गैया हाबा जाबाय दे आंसो जायाखै होननानै। नाथाय आंसो जायाखै, आंसो गथायनो दं। सोरबा थांबा बिनिफ्राय सासे थांजायो। आखाइ थिखांनांगौ सोरबा थाङोबा आं बोरा ओंखारदों नोंथांमोन। बेखायनो दाख्लै बावै क'क्राझाराव मोनसे आइजोफ्रा मोनसे मिटिं माने हाबा जाबाय। नाथाय हिनजावफोरा सिख्लाफोरा बारा मोजां मोनाखै बेवहाय। जोंथ' हाबा जायाखै। बै सिख्लाफोरा एसे सानदों जाथाराखै। जोंथ' हाबा जायाखै, बे खोमा फारसे गैजोंनो जों हाबसिगौ। खोमा गैयाबा मानसिखौ माबायदि नुगोन? बेखायनो बेखौबो नाखस खालामबाय। जाहा प्रम'टारनो होदोंमोन आइजोफोरा, नाथाय बेखौ नाखस खालामबाय। जोबथारनायाव सासे आइजोआ बुंबाय चिरांनिफ्राय, गैयाथाय गैया गन्थंआनो खा। गन्थं गैला माने हाबा जाबाय। नाथाय बेखौबो बारा मोजां मोनाखै, मानो होनबा गन्थं गैयिजों माबोरै उन्दुनो? हमला लाबा साइज। बेखायनो क'क्राझारनि आइजो आफादा मोनसे थांखि होबाय। गैयाथाय गैया थख्लाख्ला जाबाय माने हाबा जाबाय। दाना बेखौनो बेनो थिग दं होननानै प्रम'टारनो होबोबाय, बेनो जाथोंसै होननानै। खोनाफेरि मेथाइ। नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरदों? खोनाफेरि होनबाय खोनाफेरिबाय। दाख्लै क'क्राझाराव खनबाय माइकआ बेंगलनिफ्राय लाबोनायनो। बे मेन्देला मेथाइ खनदों। बे माइकआलाय मा जाखोना जि नुदों माइकनि। ओरैबायदि बुद्रु एकदम खनाखैलाय ओरैनोसै होननायावसो माइक गैया बारगोन। बेखौ सोरबा बुजाफैनोसै गिदिरना खाफाला मोजां बिथांमोना बुजायासै। थिगैनो दं। जियानो जा रायजोदांमोन। दिनै हाबानि प्रग्राम, बेखायनो हाबानि थाखाय आं मोनसे बाथ्रा बुंगोन। नोंथांमोननि बे हाबा जानायफ्रा, आंथ' हाबा जायाखै दं मिथिथ'वाखै। जायफोरा हाबा जानाय दं बिथांमोना मिथिगोन। खायसे खायसे हौवा दं बुगोन होनबा 6 बारसो बुखांबायानो। नोंथांमोननि गेजेराव दंना गैया? हिनजाव बया गिबाय। मा खालामनो दालाय?
आंखौथ' बियो गोलै दोनबाथाय बुखाथारसिगोन ओंखायनो हिन्जावा मा खालामबाय बारिखौ थांनानै गावनिखौनो बरिया दोनदों होमबासो गोजोननाय मोनबाय दानिया बे सिखारनानै आराम लानानै थांबाय बियो डाक्टरनो लाना थांनानै दा लेबरटरियाव नायबाय लेबरटरियाव नायबाथ' बुस्थुआ बेलेगसो बुस्थुआलाय माथो बिखम जादों मा बिखमब्रा मोजाङै खोन्थाबाय खोन्था माने नों लामा सामा उन्दुबायमोन नङामोन मानसिया होमब्ला दा नायबाय खोन्थाबाय माबालै नोंनावथ' गोरबोआव 9 मासनि दंलै दाथ' सिजारिनबो जाथावा नरमेलबो जाथावा मा बया लाजिबाय दा मानसिया ओंखायनो न'आव डाइरेक्ट फैयालासे ओरै बारिजों थांनानै गावसोरनो थाइजौ बिफां हेबनानै फासिनानै थैग्रोबाय दा बेखायनो हौवाजों हिनजावजों मोजाङै बाथ्राफोरखौ रायज्लायनो हानांगौ आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों नाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै रायजो जानायालाय सिमाङावसो गैलालै संसाराव बे मुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो Hello.